दावदैखौ नै आं दिहुनसै गलायनोसै। आयै, मा अबस्था जाखोलै दावदैया। रायजोफोर, गोबावनि उनाव नोंथांमोननि सिगाङाव फैलायबाय बे गरम बोथोराव। ओमफ्राय आं दिनैहाय मोनसे टेस्टिं नायनो नागिरदों। बे गरम बोथोरावहाय नैबे आन्दा एबा दावदैखौहाय सान्दुङाव एवनो नायदों आं। माने सारायखौ, नैबे सारायखौ सान्दुङाव दोननानैहाय आं नैबे दावदैखौ देफ्रुनानै एवनो नागिरदों। थाव, संख्रि, फानलु होगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। बे सान्दुंजोंहाय, बे गरमजों दावदैया मोनगोन ना मोना, बेखौ नोंथांमोना नुगोन। आरो चलो, थो थो मामि थो। दादैया, नै दादैया। नोंबो जायो सान्दुंनि दावदैखौ। आं अब्ला आङो नैबे सारायखौहाय नैबे सान्दुङाव दसे दोनग्रोनोसै, माने फुदुंग्रोनोसै आरोखि दसे। नैबेहाय दोननोसै आं नैबे सारायखौ। ओमफ्राय दसेनि उनाव आङो एवगोन दैखौहाय। नै सान्दुङाव दोननाय जाबाय नैबे माबाखौहाय, सारायखौ। अब्ला आं नै थावखौ रेडि लाबाय दा दावदै एवनोहाय। नैबे सारायाव होनोसै आङो थावखौहाय। दुंबाय ओरै थाव गोथां नियां। र' मामि, र' र' र', थाव गोथां एसे, दावदै एवनो। र' र' र', थाव होबाय आं नै एसे। ओमफ्राय दा दसेनि उनाव थाव दावदैखौ नै आं दिहुनसै। लोगोफोर, दावदैखौ दिहुनबाय। नै दिहुननानै एसे गलायनोसै। गलायबाय नै। ओमफ्राय नैबे सारायाव होनोसै आरो। होसनबाय। दसेनि उनाव नायनोसै मोनोना मोना, बेसे गोबावजों मोनो। जायोना जाया ना मामिया? इलाय इलाय नै गोदौहांदों। इलाय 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 इलाय, गोदौदों नै, फेंफोना जालायदों। इलाय इलाय, खोमसि थाना आरा सेरग्रोनानै नों। नै लोगोफोर, माबायदि रानख्रेबगासिनो दं नै, माबायदि गोदौदों नै। मोनथ'वाखै र' आइ, मोननोसै नै। लाथा खाहांबाय नै। नोंबो जायो दावदैखौ? हाथ, नै मोननोसै नै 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 नै, इलाय इलाय, माबायदि जाहांबाय नै। इलाय लाथा खाहांबाय नै, मोनहांबाय नै, मोनहांबाय मामि, मोनहांबाय, दावदैया मोनहांबाय। आंनि दावदै एवनाया माबायदि जाखो सान्दुङाव एवनाया? आयै, माथो बिदिसो जाबायलै अबस्थायालाय। हाब, दाबो मोना नै, बिदिसो। ए नै नै, रानजोब्बायसो। जाजागोना जाजाया जाखो? एसे नांबावगोन नै। हाब, रानजोब्बाय नै। मा जा बिदि जाबाय नै दावदैया, दावदैनि महरा गैला। एसे नांबावगौ नै लाथा खानो। बे लाथा खाबाय नै। अरनि संनाया आलादा जायो, सान्दुंनि एसे आलादा जायो। नै लाथा खाजोब्बाय। इयाव एसे दंबावो गेजेराव। बे गासिबो रानजोब्बाय नै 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 नै। सान्दुंनि दावदै एवनाय एसे गोबाव नेनांबाय। घन्टा मोनसे जाबाय दे लोगोफोर। सिथाजोब्बाय नै। नायबावनि आं बियो माबायदि रानथाबथारो। आयै, मा अबस्था जाखोलै दावदैया। एसे साखिनायनिलै आं। दावदैनि महरानो जायासै, बोरैबा गोजा सान्दुंजों खामजोब्बाय। माथो मानसिफोरनियालाय माथो साराय माबा गेसफ्राव अरफ्राव एवनाय बायदि जायो, आंनालाय माथो सान्दुङाव एवनायालाय एसे आल्ट्रा मडेलसो जाबाय माथो। माबा गुंखि गुन्थुंनि लाथा, गुन्थुङाव लाथा खानायालाय गुंखिया बेबायदि जालायलांबाय। जाजागोना जाजाया जाखो? एसे सोलानायनिलां। हैद, मोनामोलै, खारो, जाजाया। हागादै गुजुनायाव गेग्रेब गेग्रेब गुजुनायाव गनायालाय बिदि जाबाय नै दावदै एवनाया। दांलायनो हायो, दुंखायो दुंनायालाय नै साराया। आयौ, नायबाय आं एसे गोबावै नेनानैनो। हैद, बारा मोजां जायासै, साइज जायासै। मोननायालाय मोनबाय, एसे माबा गुंग्राय थाङा हागादै थाङासो जाबाय। जाजाया, एसे खारनो खारो आरोखि। आं जानाय जायासै दावदैखौहाय, गारनोसै आङो। स' टेस्टिं खालामनायबाय आं, मोनमारो, मोननायालाय मोनबाय, ओमफ्राय एसे खारो आरोखि। आं सोलायबावनांगौ। हैद।